हेलो लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो आंनि बसुमतारी अनामिका चेनेलाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो बराय लाखिबाय आरोना बेलेबेग नोंसिनि खाथियाव दिनै गोदान भिडिअजों लोगोसे अननानै भिडिअखौ बयबो जोबजासिम नायहोलांदो आरो सापर्ट खालामना होबानो जाबाय आरो चेनेलाव जाय गोदानै फैनाय चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होलांदो आरोना होमबा आं भिडिअखौ बेनिफ्राय स्टार्ट खालामलांसै आरो नोंसोरबो आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय बाजाराव सफैबाय आरो आं दायो दाउ दखानथिंयै थांगासिनो दं आं नायनि दाउ दखान थाङो नै बेजोंहाय मैगं एरि दखान आरोना बेजों मैगं फानदों दायो नै दाउ दखानजों थांगासिनो आरो आङो नै साम' फानदों नै बाजाराव साम' फानगासिनो आरो ओरैहाय ना दं ना दखान बेजोंहाय ओमफ्राय दाउबो फानो आरोना बिथिंहाय ना दाउ ओंखारबोबाय दायो आङो दायो बेलेग खरसा लाबोसिगोन आरोना दाउआ एसे मोजाङावनो मोनदों माब्रैजों एसे खमावनो मोनबोबाय आरोना बाजारनिफ्राय बाजारा दासो जाहांगासिनो आरोना बारा भिर जाथ'वाखै आरोना दासो जागासिनो बाजारा दायो नै जोंबो बेहाय पियास एरि मैगं लाफैबाय आरोना दाउ लाखांनायनि उनाव ओरैहाय बोरमा बेदर फानो आरोना जोङो बोरमा बेदर लानो होनानै बिथिं फैबाय आरोना बिराद दावराव आङो बेखायनो भइसखौ सोदेरनानै होबाय आङो बोरमा बेदरबो लाबोदों जोङो बोरमा फानदों आरोना बेजोंहाय ओमफ्राय फारसेथिंजायहाय दाउ एरि फानो आरो हरै फारसेथिंजाय दाउ लकेलबो मोनो ओमफ्राय दाउ बयलारबो आरोना नैबे साइडजोंहाय बिथिंहाय दाउ बेदर आरोना फारसेजोंहाय बोरमा फंबाय लाना थांग्रोबाय जोंहा दिन्दांनो बाजारनिफ्राय दायो थांनो ओंखारबाय जोंबो नै थांफैसै आरोना लानांगौफोरखौ लाजोब्बाय दाउ लाबाय मा लानांगौ लाखांजोब्बाय आरोना जोंबो बिराद बुरजा खरसा खालामबाय जोङो फंबायजों आंजोंहाय जों फैनाया फंबाय आंजोंल' फैखादो आरोना दायो होमबा जोंबो थांग्रोनोसै लानांगौफोरखौ लाखांजोब्बाय आरोना दायो जोंबो न'आव थांफिनबाय आरोना न'आव थांग्रोनोसै लोगोफोर ओमफ्राय दा देखायनोसै आरो आं मा लाबोदोंमोन नोंसिनो दा देखायफिनगोन आं मानि थाखाय थांदोंमोन आं सुबा बाजारावहाय बेखौ मोनबोबाय आरोना जायखौ नांगौ बेखौ लानानै फैबाय जों दा न'आव थांग्रोनोसै होनबा दायो आङो बाजारनिफ्राय सफैबाय आरोना लोगोफोर न'आवहाय नै दाउआ आं बेखौनो लायनो थांदोंमोन सुबा बाजारावहाय दाउआ बेनो आरोना माब्रै लानानै फैबाय दाउखौ दायो मानैयाथ' गिदिरानो ओमफ्राय मानैयाबो 1 केजिनि बारायानो जागोन आरोना माने बे एसे रेथे नुदोंना बेबो 1 केजिनि बारा गोजाजोब आरोना ओमफ्राय नै बिसोरो मानैयाथ' गिदिरानोखा आङो बेखौहाय मंगलबाराव जोंहा एसे ओरैनो फिसा प्रग्राम दं नालाय बेहाय जानो थाखाय लायदों आरोना नेक्स्ट भिडिअआव फोरमायसिगोन लोगोफोर आं होमबा दिनैनि भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय।